हेलौ लोगोफोर, जोङो दा नै हाबायाव थांगासिनो आरोना, गारि सायावहाय दङ। दा नै जोङो मोनबाय आरोना कुसुगाव ना मा होनो, दसे ओंखारबाय आरोना जों। गारि गाखोबोनायाथ' गोजान गाखोनानै बानानैहाय दसे बेरायलाबायबाय आरोना। गारि गंसे फैगासिनो दं, बेखौ नेदोंमोन। खुसेर बिदै लोंनो नागिरदों मानसिफ्रा, लोगोफोरा आरोना। लोंगोन खोमा, आं लोङासै, बायनानै बायो। दा नै जों हाबा मोनफैबाय आरोना। हाबानि साजायनाया नायलाय, टेन्ट हाउस माबायदि साजायदों। बयबो बेबायदि साजायनानै लाखा, हाबाया बरियानो। जों दा सिङाव हाबलांबाय, नायलांबाय थादो। नायहरदो, हिन्जाव गोदान लाबोगासिनो आरोना, गिर्जानिफ्राय मोसादों। बेहाय हौवाफोराबो जा मोसादों दै, दा खाथियाव फैनानै मोसायासै, रावबो नायबाय थादों, नायलांबाय था। हिन्जाव हौवा देन्जार मोसाखादों आरोना बिसोरो। दाना हौवाफ्राबो मोसानोसै आरोना, मोसानाया दाना मोसानोसै। हिन्जाव गोदान जिरायग्रा हनै नायहरदो। जों दा फैनानै मोनसे जायगायावहाय एसे रेस्ट लाफैबाय आरोना। लामा गोजान गाखोनो हायासैना, ओमफ्राय दा दसे बार जाफैबाय आरोना। बिफाङावहाय जा मोजां, बिफांफ्राबो। आंनि भिडिअ'आ एसेनोसै, मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नायदो, लाइक होदो अननानै, साबस्क्राइब खालामदो।